खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। नरेन्द्र मदिनि मन्त्रि सभायाव आसामनिफ्राय सर्बानन्द सनवाल। दिनै T20 वर्ल्ड कापआव भारत आरो पाकिस्ताननि हाई भल्टेज मेच। लिडुनि आयेन बेरेखा खैला खनियाव गोथाङैनो फबजानाय सानै लेबारनि गोथै सहखौ 14 साननि उनाव बोखांबाय। माजुलियाव नावनि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। कामरुपआव 21.50 ग्रामनि हेर'इनजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमनो हादों। गुवाहाटीआव डाम्पारजों लामा जाब्रबथाय जानाया बांदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। नरेन्द्र मदिया दिनै जारिमिन सोरजिना लान्थ्रियै थामथि खेबनि थाखाय हादरनि गाहाय मन्थ्रि महरै समायखिरा लागोन। हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ दिनै मोनाबिलियाव नरेन्द्र मदिखौ समायखिरा लाहोगोन। नरेन्द्र मदिजों लोगोसे गोबांसा केबिनेट मन्थ्रिफोराबो समायखिरा लागोन। मदिनि 3.0 खुंथायनि मन्थ्रि सभायाव जायगा मोननो गोनां आरो समायखिरा लानो गोनां सोद्रोमाफोरनो दिनै सानजौफु 11:30 रिंगानिफ्रायनो जानबुंनि गेजेरजों खौरां हरदों आरो समायखिरा लानो हांख्रायहरदों। मिथिनो हानाय बायदिब्ला नरेन्द्र मदि 3.0 खुंथायनि मन्थ्रि सभायाव आसामनिफ्राय सासेल' जायगा मोनगोन। सर्बानन्द सनवाला मन्थ्रि मोनफिनगोन मदि सोरखाराव। बबेखानि दिनै नरेन्द्र मदिजों समायखिरा लानो थाखाय सर्बानन्द सनवालनिसिम जानबुंनि गेजेरजों हांख्रायहरबाय होननानैबो मिथिनो हादों। बेखौ नोजोर होयोब्ला मदिनि मन्थ्रि सभायाव सर्बानन्द सनवाला जायगा मोनगोना रोखा जाबाय। बबेखानि मदिनि केबिनेटआव एनडिएनि मित्रजोट एजेपिनि रायजो सभानि सोद्रोमा बीरेन्द्र प्रसाद बैसोनि मुङाबो जायगा मोननो हागौ होननानै सावरायनायाव जादोंमोनब्लाबो दासिम बेयो रोखा नङा। आमेरिकानि निउयर्कआव सोलिगासिनो 2024 मायथाइनि T20 क्रिकेट वर्ल्ड कप। मोननै गाहाय सुथुर भारत आरो पाकिस्ताना दिनै वर्ल्ड कापनि हाई भल्टेज मेच गेलेगोन। मख'नो गोनांदि रोहित शर्मानि दैदेननाय टीम इन्डियाया दिनै बाबर आजम दैदेननाय पाकिस्ताननि हेंथायै गेलेगोन। बे मेचनि थाखाय दरनैबो हादरनि क्रिकेट फेनफोरा नेनानै दङ। बबेखानि बे हाई भल्टेज मेचनि थाखाय स्टेडियामाव हाबनाय टिकेटनि बेसेनाबो माखासे गुन बांदों होननानै खौरां ओंखारदों। रिपर्ट बायदिब्ला पाकिस्ताननि हेंथायै दिनै केप्टेन रोहित शर्माजों लोगोसे विराट कोहलीआ फिन अपेनिं खालामगोन। दिनैनि मेचआ पाकिस्ताननि थाखाय जोबोद गोनांथार। पाकिस्ताना भारतनि आखायाव जेनोब्ला सुपार 8आव हाबनायाव गोब्राब जागोन। बेनिखायनो दिनैनि मेचखौ देरहानाया पाकिस्ताननि थाखाय जोबोद गोनां। गुबुन फारसे भारतआ वर्ल्ड कापआव पाकिस्ताननि हेंथायै देरहानायनि रेकर्डखौ लाखिबाय थानो नाजागोन। दिनै इन्डिया टीमनि प्लेइं 11आव रोहित शर्मा केप्टेन, विराट कोहली, ऋषभ पंत उइकेट कीपार, सूर्यकुमार यादव, शिवम दुबे, हार्दिक पांड्या, रवीन्द्र जडेजा, अक्षर पटेल, जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंह, मोहम्मद सिराजआ थानो हागौ। लिडुनि मोनसे आयेन बेरेखा खैला खनियाव गोथाङैनो फबजानाय गुबुन सानै लेबारनि गोथै सहखौ बोखांनो हाबाय। 14 साननि उनाव बोखांनो हादों गुबुन सानै लेबारनि गोथै सहखौ। आयेन बेरेखा खैला खनियाव गोथाङैनो फबजानानै जिउ गोमानाय सानै लेबारखौ मेघालयनि जन आरो पिनाल होनानै सिनायथि होदों। एनडिआरएफ आरो एसडिआरएफनि जवानफोरा लान्थ्रियै 14 सान जथाय अपारेशन खालामनानै जन आरो पिनालनि गोथै सहखौ बोखांदों। मख'नो गोनांदि बे जाथाया 24 मे खालि सानजौफुनि 12 रिंगासोआव जादोंमोन। लिडुनि मोनसे आयेन बेरेखा खैला खनियाव हा गिसिखानानै साथाम लेबारा गोथाङैनो फबसिन जादोंमोन आरो थाबथानानै दङमोन। बे जाथायनि उननिफ्रायनो एनडिआरएफ आरो एसडिआरएफनि रौनियाफोरा रेस्किउ अपारेशन खालामगासिनो दङमोन। बेनि गेजेरावनो सासे लेबारनि गोथै सहखौ सिगाङावनो बोखांनो हादोंमोन आरो जोबनायाव गुबुन सानै लेबारनि गोथै सहखौबो बोखांनो हाबाय। माजुलियाव नावनि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। लवार माजुलिनि करदैगुरि ओनसोलाव साथाम सुबुंजों लोगोसे मोसौ लानाय गंसे नावा ब्रह्मपुत्र दैमायाव बेलथायदों। गाखोनाय साथाम सुबुंफोरनि मादाव पालुकमारनि सासे
43 बोसोर बैसोनि गबिन सयकिया मुंनि सुबुङा नाव बेलथायनायाव गबनानै थैदों होननानै सन्देह खालामनाय जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मोसौफोरजों लोगोसे दैमाखौ बारनो नागिरनायावनो बेबायदि दुखुनांथाव जाथाया जादों होननानै मिथिनो मोन्दों। दासान्दि गबिन सयकियानि सह'खौ बोखांनो थाखाय नागिरगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। कामरुपआव 21.50 ग्रामनि हेर'इनजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमनो हादों। स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननायनि उनाव एसअजी सेन्ट्रेल आरो पल्टन बाजार पुलिसआ कामरुप जिल्लानि सयगाव पुलिस थानानि सिङाव थानाय मजगुमि गामियाव सासे सन्देह खालामनाय ड्राग्सनि फालांगिरिखौ हमनो हायो। हमजानाय दायनिगिरिखौ रुंसारि आफिस आलीनि फिसाज्ला आजबिर रहमान 33 बोसोर होनानै सिनायथि होनाय जादों। बे अपारेशन खालामनायाव गासै 21.50 ग्राम हेर'इनखौ जब्द खालामनायजों लोगोसेनो गंसे स्कुटि रेजिस्ट्रेशन नम्बर AS01DN8442 खौ जब्द खालामनो मोननाय जायो। दासान्दि बे दायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै पुलिसआ मिथिहोदों। आसामाव डाम्पारजों लामा जाब्रबथाय जानाया सानफा एफा बांबोनायखौ नुनो मोनबोगासिनो दङ। गुवाहाटीनि खानापारायाव गंसे बाला लानाय डाम्पारा राजा लामा साखाथियाव थानाय गंसे न'आव सौग्रावहैनायखौ नुनो मोन्दों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मोनानि समाव डाम्पारा गोख्रैथिखौ सामलायनो हास्लाबैयावनो बेबायदि जाब्रबथाया जादों होननानै सन्देह खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला लामानि साखाथियाव थानाय न'नि इटानि बेराखौ सौफायहैनायनि जाहोनाव गंसे स्कुटि आरो साखा खबब्रै गारियाव सौग्रावहैनानै खहा जादों होननानै मिथिहोदों। बबेखानि डाम्पारा हाजोनि लामाजों गाहायाव ओंखारख्लायबोनायाव सामलायनो हास्लाबैयावनो बेबायदि गिख्रंथाव जाथाया जादों होननानै सन्देह खालामदों। बेनि अनगायैबो दान मोननैनि सिगाङाव गंसे रेजिस्ट्रेशन नम्बर AS09C9666 डाम्पारा PWDनि सासे मावसुमाखौ राजा लामायाव सौख्रांनानै जिउ खहा खालामनायखौबो नुनो मोन्दोंमोन। बे गिख्रंथाव जाथाया गुवाहाटीनि काहिलिपारा ओनसोलाव जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।